नै दानि एसे सिगाङाव जावनाया खुसियाफ्रा नै मोनबाय नै मनायाव गोबां दं नै जाय गोरों बियो बारा गोबाव नाङा नागिरबानो मोनो जोंनि मानसिफोरा गोबाङानो मिथिया खुसियाखौ माबायदि जावो माबायदि नागिरो नैबे खुसिया जावनायनि आदब बियो सोलोंनानै ला नै खुसिया थानाय जायगाखौ बेबायदि खालामनांगौ माने जाहाथे खुसिया बारग'लांनो हाया नायबाय था मा मोनो जाय गोरों मानसि बेयो बेरायबानो मोनो खुसियाखौ गुदुंखौ नुब्लानो आरो गुदुङा फिसाबा खुसिया फिसा जायो गुदुङा एसे लदबदबबाथाय बे गिदिर जायो खुसिया मा ओंखारो नायदो लोगोफोर जावगासिनो दं दै बिसोरो मानसिफोरा इन्ड'नेसिया थाइलेण्डनि जोङो खुसिया जावनाय सोलोंनो लाना फैदों साउथनि साउथ आफ्रिकानि थाइलेण्डआव खुसियाखौ माबायदि जावो बे आदबखौ इयाव फोरोंफैदों इण्डियायाव ओंखारमारसिगोन खोमा दै आखायाव होजानायबा मा जागोन दे एसे गैलालै खारबाय नङालै बे खुसिया गुदुं जायो गुदुङानो जायासै होनबा मैसि बेजों खुसियासो नै दानि एसे सिगाङाव जावनाया खुसियाफ्रा नै मोनबाय नै मनायाव गोबां दं नै जाय गोरों बियो बारा गोबाव नाङा नागिरबानो मोनो नै दानि एसे सिगाङाव जावनाया खुसियाफ्रा नै मोनबाय नै मनायाव गोबां दं नै जाय गोरों बियो बारा गोबाव नाङा नागिरबानो मोनो